थाब मोनफैबाय। आंथ' आरो ट्रेनजोंसो फैगोन सानदोंमोन। बे बुन्दायानो फ्लाइटआव गाखोनो मोनथाराखै होननायखाय फ्लाइटजोंनो फैनाय जाबाय आरो सानैबो। दे मोजाङानो जाथारदों। दानि दिनावलाय सोरथो गोजान जायगायाव ट्रेनजों थाङो? आथिखालाव गासैबो फ्लाइटजोंनो थांखायोना। आरो बुन्दा, नोङो फ्लाइटआव गाखोनो मोनफेराखैमोन नामा? आरो दिनैसो फार्स्ट टाइम गाखोफेरनानै माबायदि नांदों? तामान मजा नांदों। बे फ्लाइटआव माथो मोजां मोजां समायना समायना बिउटिफुल बिउटिफुल सिख्लाफोर थायोलै। दिनैसो आङो गाखोफेरनानै मोनथिबायलै। बेनिखायनोथ' मालदार मालदार माहाजोनफ्रा फ्लाइटजों फैयो आरो ना। मा बुंनो बस, बे बुन्दाया दिनैसो फार्स्ट टाइम फ्लाइटआव गाखोफेरनानै सासे समायना सिख्लाया बिनो जुइस आरो चकलेट गरनै होफैदोंमोन। बेयावनो साला बुन्दाया मा सानखोथाय, बेखौनो आइ लाभ इउ बुंगारगारनानै फंसे था सोबा जाबायसो। बेफोरखौनो खोन्थायो नालाय खोन्थानाङा। बिदिसो जादों। फार्स्ट टाइम फ्लाइटआव गाखोनानै बिदिसो सोबा जागारबाय नालाय नोंलाय बुन्दा। जेबो नङालै बस, सिख्लाफोरजों सोबा जाब्ला आं मोजांसो मोनथारोलै। नोंना बिदिनोसै। ओमफ्राय नोंसोरो माबा मानिकनि अन्थाइ लाबोगोन होननाया बेनो नामा? औ नैबेनो बस। नायदो दांनानै नोंसो मोनथिसिगोन बेखौ। आसलते बेयो मा बुस्थुमार। जोंनि गामियाव माबा बे अन्थाइनि दै लोंबानो गासैबो बेराम आजारफ्रा गायो होननानै गासिबो बुंगासिनो दङ। नोंसो दा मा बुङो नायनानै नायदो। थौ होमबालाय लोगो लोगो नायहैखानोसै। आंनि लेबरेटरियाव थौदो। माथो गुसुथारलै बे अन्थाइयालाय। औलै बिराद गुसुथार। र' आं नैबे बै मिसिंनि सायाव होब्लानो मोनथिगोन आङो बे मा बुस्थुमार। जोंथ' जेबो मिथियाना, नोंसो मिथिगौ। आसलते मा बुस्थुमार बस बियो? औ बियो मा बुस्थुमार? जेबो बुस्थु नङालै बियो। माबालै बियो हाजोनि सिङाव थानाय अन्थाइ, कालारिं अन्थाइ होनना बुङो बेखौ। बियो मोनसे धातु बायदि, धातु माने मुक्ताफोर बायदि। बे अन्थाइखौ दैयाव सोमनानै बे दैखौ लोंब्लालाय बेमार आजारफ्रा गागोन ना गाया जाखो बस? बेजोंलाय बहाथो मा मानसिनि बेराम आजारफ्रा गादलाबायनांगौ जाखो? जेबो गाया बेजों। किन्तु बेयो मोनसे खामानि होगोन। मा खामानि? मा खामानि माने बेखौ फाननानै करोड़पति जानो हागोन। बेखौ आमेरिकानि सरकारा बायनो नागिरबाय थायो। मा करोड़पति? औ बेखौ फानबोला 10 करोड़से रां मोनगोन। मा